गिबियावनो आंनि JSP Advice 365 चेनेलनि नायगिरि साबस्क्राइबार आरो भिउवारफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ जागायनो नाजानाय जादों। दिनैनि कन्टेन्टआव आं स्पेसियेलि मानसिया जिउआव माबोरै जाफुंसार जानो हायो बेनि मोननैसो टिप्सखौ लानानै आङो सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो जाखांफुनाय लाइमोन आरो जायफोरा केरियार दानायाव नांथाबगासिनो दं बिथांमोना बे टिप्सनि जोहै जाफुंसारनायखौ मोनहानायाव गोबां बिहोमा जगायगोन होननानै आं मिजिंथियो। बे मोननैसो टिप्स एबा खायदायानो जाहैबाय जायफोरा जिउआव जाफुंसार जानायखौ लुबैयो बिथांमोननि थाखाय मोनबा टिप्स आं लानानै फैदों। बे टिप्सआव आं स्पेसियेलि सासे मानसिया जिउआव माबोरै जाफुंसारनो हायो आरो जाफुंसारनायनि आन्दोआव मा खायदा कौशलफ्रा थाखुमानानै थायो बेनि सायाव बेस खालामनानै बे टिप्सखौ बा बे कन्टेन्टखौ सावरायनो नाजानाय जादों। जाफुंसारनायखौ नोंथाङा लुबैयो नामा? जाफुंसारनायखौ नोंथाङा लुबैयोब्ला नोंथाङा जिउआव मा खालामनो नांगोन? सेथियावनो ओरैनो बेरायथिंनायखौ गारनांगोन। नैथियाव लोगोफोरजों आड्डा मारिनायखौ नागारनांगोन। थामथियाव मबाइलाव बांद्राय सम होनायखौ नेवसिनांगोन। ब्रैथियाव खस्थ' सैनो नांगोन। बाथियाव इसिङाव दावहा होनो रोंनांगोन। जिउआव जाफुंसारनायखौ लुबैयोब्ला जोङो सम एबा टाइमखौ मोजां रोखोमै प्रपार इउटिलाइजेसन खालामनानै नोंनि थांखियाव सहैनो नाजानो नांगोन। बेनिखायनो ओरैनो थानाय ओरैनो बेरायथिंनाय हुदाखौ गारनानै नोङो थांखिनि हाजोआव नों माबोरै सहैथानो हायो बेखौ बेस खालामनानै नों नाजानांगोन। अब्लानो नोङो नाजाबाय थायोब्ला नों जिउआव मा जाफुंसारनायखौ मोननो हायो। बेनिखायनो जोंनि लाइमोनफ्रा ओरैनो बेरायथिंनानै समखौ आद्रि खालामस्लायस्लाय गावनि केरियार दानायाव बेफोर समखौ बाहायनानै नोङो सोरजिलु खामानिफोरखौ जों जाफुंसार खालामनो हायो। बेनिखायनो ओरैनो बेरायथिंलाबायनाया आननेसेसारि थांखि गैयाबासिनो बेरायथिंबायनाया थांखि गैयि समफ्राव बा ओंथि गैयि समफ्राव गावनि बेसेन गोसा समखौ ओरैनो बाहायलायनाया बेयो सासे बिबेक गोनां एबा साननो हानाय मानसिनि आखु नङा। बेनिखायनो जों ओरैनो बेरायथिंनाय हुदाखौ जों गारनो नांगोन। जों बयबो मिथिगौ बैथा गैयै नावा जेरै थांखियाव सहैथानो हाया बेबादिनो थांखि गैयै मानसिया मालाबाबो गावनि जिउआव जाफुंसारनायखौ मोनहैनो हाया। बियो बैथा गैयै दिङा बादि हजों बोहैलांला बायो आरो लास्ट बुब्लियाव बेफोरबायदि मानसिया थामहिनबा जायफ्रा ओरैनो बेरायथिंलाबायनानै समफोरखौ बरबाद खालामो बेफोरबायदि मानसिया केरियार दानायाव एबा गावनि खामानिखौ मेनटेन खालामनायाव गोग्गा जानो गोनां जायो। बेनिखायनो जों ओरैनो समफोरखौ आवसारि खालामला बायनो नाङा। थामहिनबा ओरैनो बेरायथिंनानै थानो नाङा। नैथियाव लोगोफोरजों आड्डा मारिनायखौ नागारनांगोन। दिनैनि समाजाव नुनो मोनो बांसिन जोंनि लाइमोनफोरखौनो बा जोंनि बैसो जानाय बैसो जायै गोबां सुबुंफोरखौनो जों नुनो मोनो लोगोफोरजों आड्डा मारिनानै समफोरखौ ओरैनो आवसारि खालामो आरो आननेसेसारि नाङै खोथाफोरखौ सावरायनानै जोंनि समफोरखौ आद्रि खालामहरो आरो गावनि फरायनाय लिरनाय आरो बायदि खामायनायनि समफोरखौ बेफोरबायदि आड्डा मारिनानै खायसेया ओरैनो हगारहरो। दा बेफोर आड्डा मारिनाय समफोरखौ नोंथाङा मोजां रोखोमै बाहायनानै नोंथांनि जिउखौ दानो नाजायोब्ला बा समखौ मोजां रोखोमै आड्डा मारिनाय समफोरखौ नोंनि फरायनाय खामानि मावनाय बायदिसिनायाव बाहायोब्ला नोङो मा जिउआव केरियार दानायाव गावखौ जौगाहोनायाव बिफाव होनाय जायोबा गोहो जगायनाय जायो। बेनिखायनो आननेसेसारि थामहिनबा नाङै बुब्लियाव ओरैनो लोगो दिगोफोरजों जौ लोंथिनाय बबेबा पार्टि जासिबनाय ओरैनो बबेबा जायगायाव जथुमनानै थानानै ओरैनो गाजा मारिनाय बेफोर हुदाफोरखौ गारनो नांगौ। बेनिखायनो जों केरियार दानो लुबैयोब्ला लोगोफोरजों आड्डा मारिनायखौ खम खालामनांगन। स्पेसियेलि आननेसेसारि बुब्लिफ्राव नों लोगोफोरजों ओरैनो थानानै जाद्ला लोंला खालामनाय बबेबा दंफां थखायाव थानाय बबेबा सक वे बाजार ओरैनो जथुमना थानाय बेफोर हुदाखौ गारनो नांगोन। अब्लासो नोङो नोंनि केरियारखौ बिल्ड खालामनो हागोन।
थामथियाव दङ मबाइलाव बांद्राय सम होनायखौ नेवसिनांगोन। ओरैबायदि मानसि दङ खामानि दामानि मावा, खालि सानफा थोलो बिसिनायाव थागोन, उन्दुगोन, जानाय समाव सिखारगोन, बेफोरबायदिनो खुनु थांखि गैया। बबे समाव मा खामानि मावनांगौ, बबे समाव माबायदि गथ' गथायखौ जोथोन लानांगौ, बबे समाव माबायदियै न'खरखौ मेनटेन खालामनांगौ बेफोरखौ मिथिया। खालि मबाइलावनो गोसो बायदि समफोरखौ खालामनानै समफोरखौ ओरैनो बारहोहरो। बेफोरबायदि मानसिया जिउआव मा जाफुंसारनायखौ मोननो हाया। बेनिखायनो जाफुंसारनायफोरखौ मोननाया एसेबां गोरलै नङा। बेनिखायनो बांद्राय मबाइलाव सम होनानै नोङो नोंनि बेसेन गोसा समफोरखौ नों हगारोब्ला बे थांनाय समफोरखौ नोङो मोनफिना। बेखौ जोंनि मानसिफ्रा गेदेर गोलावफ्रा बुंब्ला दुखु मोनो बा रागा जायो। आरो दानि लाइमोनफ्रा बेफोरनि फारसे नोजोर होयैनि जाउनावनो मा मबाइलजोंनो खायसेनि जिउआ बरबाद जालांगासिनो दं। जेरैहाय खायसेया बे मबाइलजों प्राइभेट बुब्लियाव खायसे लाथावै भिडिअफोरखौ लानानै मोनसे समाव भाइरेल जानाय आरो लाजिनायखौ दबथायनो थाखाय लास्ट टाइमाव गावनि जिउखौ फोजोबना लानाय, सुइसाइड जानाय बायदि जाथायफ्रा आथिखालाव ससियेल मिडियायाव जागासिनो दं। आरो जाखांफुनाय लाइमोनफ्रा खायसेया पाबजि आरो खायसेया गेम गेलेनानै ओरैनो समफोरखौ आद्रि खालामो आरो लास्टआव एडिक्टेड जानानै बेफोरबायदि सुबुङा फरायनाय लिरनाय एबा केरियार दानाय बुब्लिफोरखौ बावगारनानै लास्ट बुब्लियाव दुखुनांथावना जिउ दानो गोनां जायो। बेनिखायनो मबाइलखौ बांद्राय नाङै बुब्लिफ्राव बाहायनाया मोजां नङा। मबाइला जोंनि जिउनि आथिखालाव मोनसे पार्ट बाहागो बादि जाबाय। अब्लाबो बे मबाइलखौ जों मोजां रोखोमै सामलायनो रोङाब्ला बे मबाइलानो मोनसे बुब्लियाव नोंथांनि जिउखौ बरबाद खालामनो हायो एबा सोरबा न'खरनि मानसिफोरजों गाज्रि मोनजानाय बा मानसिफोरजों निन्दि जानाय बे मबाइलाबो खालामजाहोनो हायो। बेनिखायनो बांद्राय मबाइलाव सम होनायखौ जोङो नेवसिनांगोन। ब्रैथियाव दं खस्थ' सैनो नांगोन। साफ्रोमबो मानसियानो बुजिनो हायो जिउआव दुखु खस्थ' खालामाबासिनो दानि जुगाव ओरैनो बिबायना मोननाय जेबो बुस्थु गैया। बेनिखायनो नोङो फरायनाय लिरनाय केरियार दानाय जिखि जाया खामानिखौनो मावाथों मानो नोङो गिबि बुब्लियाव नों खस्थ' सैनो नांगोन। खस्थ' सैयोब्लासो नोङो गोलोमदै गारोबासो नोङो आबादाव फिथाइ थायनो हागोन। बेनिखायनो नोंथांनि गोसोनि नाजानायनि फिथाइखौ नोंथाङा जाफुंसार होनो लुबैयोब्ला गिबियावनो नोंथाङा दावहा होनो रोंनांगोन, रोन होनो रोंनांगोन। आरो बे रोनाव जाहाथे नों देरहासार जानो हायो आरो नोंनि केरियारखौ नों मेनटेन खालामनो हायोब्ला नोंनि न'खरनि नांनाय बेसिक निड्सफोरखौ नोङो बे खस्थ' सैनानै मोननाय रां रुफा थाखा फैसाखौ मोजां रोखोमै बाहायनानै जाहाथे नोङो नोंनि न'खरखौ मोजां रोखोमै मेनटेन खालामनो हायो बेखौ नोजोरथि होनांगोन। बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया ओरैनो थास्लायस्लाय माबा मोनसे खामानि मावनानै गिबि बुब्लियाव खस्थ' खालामनानै नोङो थाखा फैसाखौ सेभिं खालामनाय, बबेबा मोनसे क्रिएटिभ खामानि मावनानै बिनिफ्राय मोजां फसल दैखांनाय बेफोरबायदि खामानिफ्राव नोङो खस्थ' सैयोब्ला जों फिथाइ मोनो। नाथाय खस्थ' सैयाबासिनो जों गोजौआव लाथिख' अख्राङाव आथिखालाव दान्दाजों बुस्रिनानै मोननाय बेसाद जेबो गैया। बेनिखायनो नोंथाङा खस्थ' खालाम आरो खस्थ' खालामनाय फिथाइया जोबथा बुब्लियाव नोंथांनि जिउआव मा जाफुंसारनायखौ लाबोना होफैगोन। आरो बाथियाव गावनि इसिङाव दावहा होनो रोंनांगोन। गावनि इसिङाव माने नोंनि गोरबो इसिङाव थानाय उन्दुसिनानै थानाय नोंनि बिबेकखौ नों फोजानांगोन। आरो बे गोसो एबा साननायफोरखौ गोसो एबा मेलेमजों सोमोन्दो थायो। बेनिखायनो नोंथांनि उन्दुसिनानै थानाय नोंथांनि बिबेकखौ फोजानांगोन। आरो बिबेकखौ फोजानायनि इयुनाव नोंनि जिउआव नों मा जानो सानदों एबा नोंनि थांखिया मा बेखौ जों माबोरै हासिल खालामनो हायो बेखौ नों गोसो इसिङाव रोन होनो रोङाब्ला नोङो मोगथांफोराव नोंनि साननाय मावनायखौ नोङो क्रिएटिभ भाबै नों मोनफुंनो हानाय नङा। बेनिखायनो नोंनि गोरबो इसिंखौ गिबियावनो नों फोजाग्रोनो रोंनांगोन। अब्लासो नोंनि उन्दुसिना थानाय जि सानस्रि बे सिरि मोनगोन। आरो सिरि मोनोब्ला नोंनि सानस्रिखौ नों मोजां रोखोमै बाहायनानै नोङो नोंनि थांखियाव सहैनो हागोन। अब्लानो नोङो मा जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हागोन। थामहिनबा नोंनि जिउनि अख्राङाव दावबायनानै नों अख्रांखौ गोबाना लानो हागोन। आरो बेबादिनो जों केरियारफोरखौबो जों बिल्ड खालामनो हागोन। मोनबा टिप्सखौ बाहायनानै जिउआव जुदि खामानि मावनो नाजायोब्ला मिजिंथियो बिथांमोना
गावखौ गायसननायाव गोबां बिहोमा जगायनो हागोन। बेनिखायनो जाखांफुनाय लाइमोनफ्रा बे भिडिअनि जै गावखौ माब्रै बावसोमनायनि गेजेरजों जोङो जाफुंसारनायखौ थामहिनबा गाव हास्थायनायखौ जों जाफुंहोनो हायो, बिनि सायाव दिनै नोंथांमोननिसिम आं कन्टेन्ट्स लाबोना होफैबाय। मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बिनि सायाव नोजोर बोनानै नोंथांमोना इनबक्सआव फैनानै बिनि सायाव नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन। आरो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय मिजिंथिया आनान गसाइया नोंथांमोनखौ अराय मोजाङै लाखिगोन आरो बेबायदिनो अराय लाखिबाय थाथों। आरो जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोना आंनि JSB85 इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजखौ फल' आरो इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे आंनि गोदान गोदान लेटेस्ट भिडिअफ्रा नोंथांनिसिम सहैनो हायो। गोजोन्थों, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै बर'।